đây ta sẽ mau sih lah mau sih jangan sih dari salon selama ayu pwtarao bisau this is bisau oh ông sắp mà nó phải lấy bao nhiêu cho hai khoai à? nó khi lấy mấy cái nữa phải được hazira cái chân sẵn qual chân bài thấy đó cái nữa mấy hazira cái nữa phải được alchan nggak deh आंबो फिसौ लाग्राफोरनो इसोरो दिनै माइ खामला गायगोन बिमाया ओमफ्राय बिसोर फिसौ लागोन सानैजों आंबो गायगोन बाल दिनैसो दिनै मैया इदि नङामोन ओमफ्राय आं माइ गायनो होननायखाय सान्दुं गोसा जाबाय दां थाइस बे खोथाया एखनब्ला असैथोलै नै होन आं गायनाय नै सान्दुं आयो थैखागोनहाय ओंखाम जादों माखासे ओमफ्राय आं जाखांबायलै ओंखाम जाखांनानै थाङासैलै माइ गायनोहाय हेलो एभ्रिवान खुलुमबाय गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो गासैबो इसोरनि मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै आङो माइ गायनो फैदों आरोना आदैमोन हानाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जों साहा होफैदों ने निथु ओइ सैथो साहा लोंनो फैदों सैथोआ बिमा बैयो फिसा ओमफ्राय बे बिसौ न' जि साइज नुबाय दा सान्दुं गोसोम नुदों गायदोंना गायाखैथाय आयो हासुबाय गोलैया गायदों माथो गायदों हासुबाय थौदों हासुदे दाबाय आयौ जों गामिया जा मोजांखा ओइ नोंनि दख'नाया मिनिथावल' जानानै फैबाय नुजानायसैनो माथो बेखौ बेसेबां बाहाबाय जोंनिया नै माइ गायग्राफोरा हायथुमोननिहा हायथुमोनाव गायदों हाजिरासो गायदों आङो आलसिया होनो आंखौ जिनो 300 ला आदा बेलायाव आबौ मामिजों थानो मोनाखै औ बे आबौ लाग्रा आबैया फिसौ लाग्रा बेबो आबै साहा फुदुंग्रा आबै बे नै ओमफ्राय बे फिसौ लाग्रा आबै ओमफ्राय आं गायदों माइ ओमफ्राय बे नै बिमा फिसाजो माने इयो सुन्दुरि सिनायनाया अजा एक्सफोर दं नामा एक्सफोर दं नामा आयौ बिमा जाबाय होनगोन एक्सफ्रा नुबा आरो दिनै हाजोखौ नुवाखै सान्दुं दुंबाबो नै दासिया साहा लोंदों जानानै देखाय नै हायथुनि साहा थावाना थावो लोंनायसै थावाना थावोनो साखियाखैलै आं लोङाखै सङाखै थैखानायसै आं दिला लेट्स गो नेसना उन्दुगाराखै दिनैहाय आयो बुदाब्ला नै बिमाया नुवाखैलै नुवाखै सैथोखौल' गोजा बानो जाखाबाय माथो जोंनिया
बिमाया आं बिमासो ओमफ्राय इयो फिसाजो ओमफ्राय गथ'बो दं फिसानो नै देखायाखै नुवाखै आं बिमा नै ओमफ्राय बेबो फिसाजो आं बिमा ओमफ्राय बे फिसाजो ओमफ्राय गथ' दं मासे फिसौ बिसौ दिन्थिदों मोखां दिन्थिदों बाल आजोलिया महाय थांदों होननांगौनो गोजा जाजोब्बायनो गोजोबदो आरो न'आव गायबावनांगौसो सानसे ने जगायफिदि सानगो साबाल नै थैखानाय दासो 9:30 थैनोसै थांबाय थांसो लुबैबाय नै बिमायानो बाजेनबाय आंलाय फिसासो आयै बिमायानो आबौ गावखौ नुदों लावनै हेन्डसाम ने आबौ माइ गायनो नागिरखोना मानसि आंखौ उलथिया होनबाय थायोना रायजो नोंथां लोगो नोंमोन आबौ मबाइल सिनायो नै फिसौआ आंना नोंसिना बिदि फिसौ दं जोंनि बायदि ने जोंनि बायदि फिसौ दं बैसो राजोब्बाय नै उन्दै नंला बाबो उन्दै नुखाया माहा नाबौ माबा आंनाव गादों नै खुसि जादों आरो दे होननाय बिमाया बाहोनो लाजिबाय केमेरा अन खालामनायखाय बिबैफ्रा बायाला सोरथोबा आयौ खुन्दुंजोंसो आं हाबावनो बिबैफ्रा लायालालाय सिथोलाबोना बाल नांगौ जाबाय ओइ मादै खोथिया लांबावनांगौनो आं माइ गायनि केमेरा हमा होदे दसे जि गाना देखायथारखानायसै आङो इदि थाथ'लाबा सिनोसोथ' ओमफ्राय सालोंबाथाय उन्दुनोसो ओंखारबाय आङो दख'नासो गिदिर ओइ गायफिननोसैनो इसोरो माइखौ मावथिजोंनोसै दे ओरै सा ओनसोलाव आयु थाबायनायावनो मेङो माथो आयौ बिसौबो बारो नालाय ओंखायनो मेंदों आयु ओइ सैथो फट' खेबग्रा मोनसे आंखौ बांद्राय रोङानो खायलें खुलेंसो गायो बिलाय वाव सोआ माथां र' नै माइ गायग्राफोरा नैबेनो बे ग्रुप लिडार इयो थांसै आङो ओइ सैथो ओरै फै फैद' नै दासो माइ गायदो गोसोम सोमनो खथ'बा साइजमोन लानांगौ मोनसे
हामबाय थाले हाइ प्रेसार जाजाबाय आङो खमायनानै बिहुसिखौ दा बियाव जलायनानै खर' खादों हांसो बायना होफैदों हानाय नङा आं बावलायो दुब्लियाव अयथासार मोजां दुब्लियावल' समायना ओरै दासिया जों थांनायसैहाय जों थांनायसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासिखौबो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल